लोगोफोर नोंथांमोना थामने लाना टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर जोंहा बर' समाजाव मोनसे खामानियानो माने बे मोनसे फाथैलाइ बिसिनायानो माने खनले बारे जाबाय थानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दं लोगोसे हमना ला बोरायानो जाथो बुरियानो जाथो नङा होमबा लोगोफोर जाय बायदिफ्रा माने फाथैलाइ बिसिनो गोसोब्लानो माने फाथैलाइ बिसिनायखौ माने गोसो बायदि खालामबाय थानायखौ जों ससियेल मिडियानि थ्रुयै नुनो मोन्दों लोगोसे नैबे भिडिअ'खौ फेसबुकाव मोनसे आपल'ड जालायबाय गासैबो शेयार खालामनायनि थ्रुयै मिथिना मोननाय जायो लोगोसे बे फाथैलाइ बिसिनाया ओरैबायदि गर माने हिन्जावसाखौ आरो हौवासाखौ माने बोस्लिं बोस्ला माने बोबथिंबाय थानाय जिखुनु माने फाथैलाइ बिसिनाया माने खुनु कनजस्थ' गैयैखौ जानाय नोंथांमोना नुनो मोनगोन ससियेल मिडियानि थ्रुयै लोगोसे नोंथांमोना ससियेल क्लिप भिडिअ'खौ नायोब्ला मिथिगोन नोंथांमोना ससियेल क्लिप भिडिअ'खौ नायलांगोन देखायनांगोन ना सबखौबो देखायनांगोन ना दिनैसो फार्स्टनिफ्राय जायाखै एबारनि नुफेरा नोंसोरखौ देखलां लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ जोंहा बर' समाजाव बेफोरबायदि खामानिया बिराद बारे जाबाय थायो आरो जाहोना मा बिनि सायाव बाथ्रा फंनैसो सावरायगोन लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे मिथिखाबाय जानो हागौ आं फंनैसो बाथ्रा शेयार खालामनो हागोन जाय बायदिया बै जायगायाव माने जादों नङा होमबा लोगोफोर हौवा हिन्जाव जेनेबा मिलायलाया हौवा हिन्जाव जेनेबा सन्देह हौवा हिन्जाव जेनेबा बोराबलाबायना थानाय सोरबा हौवायाबो गाज्रि जानो हागौ सोरबा हिन्जावाबो गाज्रि जानो हागौ नङा होमबा लोगोफोर न'खर संसार जानायाव सोरबा सासे मानसिया एसे सोरबा हिन्जावफोरबाबो सोरनिबा हिन्जावा एसे जाम्बिबो जानो हागौ सैतानबो जानो हागौ दै लोगोसे आं बेखौसो बुंनो थांगोन सानैनो गोसो गोरोबलायाब्ला बा सानैनो गोसो गोरोबलायला नालाय माने फाथैलाइ बिसिसि गोरोबनानै गामि गंनि रायजो राजाखौ लानानै बोराय बुरै गासै गथ' गथाय बेन्थ'फोरखौ लानानै आलारि बाथि साखि दोननानै गय फाथै लानानै रायजोनि सिगाङाव माने फाथै जरा गय जरा होनानै फाथैलाइ बिसिनायखौ जों ससियेल मिडियाआव जोङो नुनो मोनगासिनो दं लोगोसे बिसोरनि फाथैलाइ बिसिनाया एसेबो माने कनजुस्ट गैया आरो माबायदि गामिनि रायजो राजाफोर माने जिबायदि फंनैसो बाथ्रा बुंबाय फाथैलाइ बिसिबाय दल दोनबाय सानैखौ बोखारना दोनबाय बेफोर माने समाधान जाया लोगोसे हमना ला गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट गामि गंनैनिबो लोगोसे गावबुराखौ लानानै बिसोरनि फाथैलाइ बिसिनायखौ क्लियार खालामना होनांगौ लोगोसे दिनैसिमबो माने इमान गिदिर रायजो राजाफोर जानानै माने बबे गामियाव जादों माने हिन्जावसाखौनो खनथाम बोस्लिंदों माने हिन्जावसाखौनो खनथाम बोस्लिंनायखौ नुनो मोन्दों ससियेल मिडियानि थ्रुयै लोगोसेयै आरो लास्टाव माने हौवासाखौ ओरै हारसिं फैनानै थाफैनायखौ नुनो मोन्दों लोगोसे फाथैलाइ बिसिनायाबो आगसिखै गोजासो हमनांगौ लोगोसे माने आगदाखै गोजा हमनाय नुनो मोन्दों लोगोसे फाथैलाइ बिसिनायखौ माने इमारजेन्सि खालामनाया माने बर' समाजनि थाखाय बा बर' गामिनि थाखाय बा रायजो राजा जाखानायनि थाखाय रायजो राजानि थाखाय बिराद गिदिर खैफोद जायो दै बर'फोरनो जों मिथिना लाखा जाय बायदिया माने बेफोरबायदि माने इमारजेन्सि फाथैलाइ बिसिनो सोरबा हौवाया गोसो दङ सोरबा हिन्जावा गोसो गैयियाव सोरखौबा माने फाथैलाइ बिसिनो माने थाब थाब बोखाथारनांगौ मानांगौ आंनि फिसालाखौ बा आंनि फिसाजोखौ होनानै माने सोरखौबा माने फाथैलाइ बिसिनो होनानै सोरनिबा आखाइखौ फाथैलाइयाव माने होनानै बिसि होयोब्लाबो माने बै रायजोआ खिन्थु एकदम गमामै खिन्थु फासिखागोन आरो दा ससियेल मिडियानि थ्रुयै नुनो मोन्दों लोगोसे माने हिन्जावसाया माने एकदम गाबनानैनो न' सिङाव खालामनायखौ जों नुनो मोन्दों
लोगोसे मा जागोन दा होमबा एकदम डिटेलि भिडिअखौथ' जों नुनो मोनदियासै लोगोसे बबे गामियाव जादों रायजो जाखानाय हिसाबै न'खर जाखानाय हिसाबै बेफोरखौ एसेला बुजायला खालामना दोननो हायो लोगोसे बेफोरबायदि गावसोरबो सानैजों मोजां मोनलायथारलाब्ला फाथैलाय बिसिथारनोसैबा बेफोरखौ माने गामि गंनैजों सोमोन्दो खालामनानै थुब्ला थुब्लि बिसिना होनांगौ गासै मानसिया राउन्ड थानानै खोमा बेंगा खालामलायनानै एकदम बुंनो सहायनो हायै जेनेबा खोनासंनो सहाय हायै खोमायाव माने खाथियाव माइक दामना होनाय रखम माने मन्त्र रायसंनायबो खोनायै लोगोसे गासै माने कन्जुस्ट गैयै माने गासैखौबो बेंनानै माने दावराव दावसिखौ जों ससियेल मिडियाआव थानानै नुनो मोन्दों लोगोसे दिनै गमामायैनो बै हिन्जावसाया माने फाथैलाय बिसिनो गोसो गैयामोन जानो हागौ लोगोसे गाबनानै खारलांनायखौ ससियेल मिडियानि थ्रुयै नुनो मोन्दों नामा लोगोफोर जाहोना मा नोंथांमोना निसय मिथिगोन सोरबाफोर बै गामिनि खाथियाव सोरबाफोर आंनि बे फल'वारफोरा बा बे आंनि साबसक्राइबारा नायनानै नुदोंब्ला बा मिथियोब्ला कमेन्ट सेक्सनाव खालामबानो जाबाय लोगोसे बिनि रिप्लाइखौ आं होफिनगोन लोगोसे बर' समाजफोराव जोंना माने बेफोरबायदि बेले बेजेया बिराद जागासिनो दं आरो गारलायनोबो गिला लालायनोबो गिला थैनोबो गिला बुलायलायनोबो गिला आरो रायखुमालायनोबो गिला हा बा मा जागोन समाधाना मा जागोन बैसो सानैनि गथ' सानैनि बे फाथैलाय बिसिनायाथ' क्लियार जानायखौनो नुनो मोनदियासै लोगोसे सोरबा गोसो दङब्ला सोरबा गोसो गैयाब्ला बेफोरखौ नोंसोर आखाइजों लाबोया रायजोफ्रा दै आं दारि बुंखागोन माने सोरबा हिन्जावसाया माने गोसो गैयाब्ला हौवासाया गोसो दङब्ला बेखौ माने इमारजेन्सि सोरबा बिमानि बिफानि हौवानि गामिनि लोगोसे हिन्जावनि गामिनि जेनेबा हिन्जावसायानो माने फाथैलाय बिसिनो गोसो गैयाब्ला हिन्जावसानि बिमा बिफाया इमारजेन्सि सेक्रेटारि प्रेसिडेन्टफोरखौ लाबोनानै बेयाव माने गावनि फिसाजोखौ फाथैलाय बिसि होयोब्लाबो जानाय नङा हौवासायाबो जानाय नङा हिन्जावसायाबो जानाय नङा खिन्थु सोरबा सासे खिन्थु माबा खालामना होयोबा खिन्थु रायजो राजा सेस खाजाजोबगोन आरो आं बेखौसो बुंदो साइ सिन्थि खामानिखौ मावना जा नङाबाथ' गावबा गावनो फासिगोन नङा होमबा लोगोफोर आं बेखौसो बुंदो हा बेफोरबायदि खालामनो नाङा उन्दै बैसोआवनो हाबा जादो सोरबा रं नाम्बार रायलायदो सोरबा मेसेन्जाराव भिडिअ कल रायलायदो सोरबा वाट्सएपआव भिडिअ कल गाज्रि हरदो नङा होमबा लोगोफोर बेफोरबो जालाङो जोंनि बर' समाजनि मानसिफ्रा हा फेसबुक गेलेदो हा फेसबुकनि फैसा थाइबेसे मोनदो फेसबुकआव जोंखौ उल्लुसो खालामबाय दं बुंनो थांबा मिथिबाय आं बारा गोलाव बाथ्राखौ बुंनो थांला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयाव फोजोबसै लोगोसे बैबायदि गामियाव माने बेफोरबायदि कन्जुस्ट डिटेललि माने जिखुनु माने ए टु जेड बाथ्रा खोथा मिथिया माया लोगोसे माने आलाय सिलाय फाथैलाय बिसि नागिरनायखौ माबा एकदम मैसु दाननानै एकदमबारे बेदर राननायफोर रखम बेफोरबायदि माने आलाय सिलायफोर जानाय रखमखौ जों नुनो मोन्दों दै बाना लोमजानानै जानायफोरखौ जों नुनो मोन्दों लोगोसे बेफोरबायदि खालामनो नाङा बेफोरबायदि जानो नाङा बर'फोर एसे बुजिनो नाजा गोरों गोरानि बाथ्राखौ खोनासं हा गोरों गोरानि बाथ्राखौ खोनासं सासे सानैनि बाथ्राखौ खोनासं बिबुंथि होनायखौ गोसोआवला बैनिखौबो खोनासंनांगौ गासैबो खां माने माइक दामनानै सावरि बादारि जानायफोरखौ जों नुनो मोन्दों माने मालाबाबो कन्जुस्ट जाया बर'फोर आं दंखायो लोगोफोर दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनां एसेयाव फोजोबसै लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव गोरोन्थिनि थाखाय निमाहा होबानो जाबाय आंखौ गोरोन्थि बुंलांदोंबा आं दिनैनि भिडिअखौ एसेयाव फोजोबसै लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों।